खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां बर'नि सुबुंफोर दैदेनगिरिफोर राजखान्थिगिरिफोर बुंगासिनो मोनद' हारिनो एसटि होनाय जायोब्ला थाखानाय माहारि थामहिनबा एसटि माहारिनि थामोनथाया जेबो गाज्रि गोहोम गोग्लैयै बादियैसो एसटिनि थामोनथाखौ होनाय जागोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि थासारिया बबे लामाजों थांगासिनो दं? बिटिसिनि माखासे एमसिएलएफोर लोगोसे आसाम आयेन आफादनि नायल' जाल' बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङाबो बुंदोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव एसटिनि थामोनथाखौ होयोब्लाबो थाखानाय एसटिआ खहा जायै बादिखौ खालामनानैसो होगोन होननानै बिथां बिश्वजित दैमारीयाबो बुंदोंमोन। एसटिनि थामोनथाखौ होयोब्ला थाखानाय एसटिनि मोनथाया खहा जाया, नाथाय माबोरै खहा जाया जानो? सोर बुंदों जेबो खहा जाया होनना? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि भारत नाङै एसटिनि खथाया 7.5 जौखोन्दोल'। आसामावसो एसटिनि खाबुआ 10 जौखोन्दो दं। अब्ला थाखानाय एसटिआ 45 लाख आरो गोदानै एसटि मोनगोनफ्रा 1,50 लाख। बिदिब्ला जों मानो जोबस्राङा रायजो राजा नोंथांमोन? जेराव गासैखौबो थाखानाय एसटिआवनो ज' खालामगोन आरो मिरुआव एसटिखौ लानानै जेबो सोलाय सोल' खालामनायनि जेबो पलिसि एबा राहा गैया। आरो दिनै बिधान सभानि जथुमाव मोनद' हारि माहारिनि एसटिनि थाखो राननायनि सायाव फोरमायथि होगोन, जेराव मन्त्रि हान्जाया थियारि खालामनाय रिपर्टखौ अलरेडि सदनाव गथायनानै होखाबाय। रिपर्टनि बादियै मोनद' हारिनि गेजेराव मरान आरो मथकखौ एसटि आरो एसटिबिनि सिङाव दोननाय जागोन आरो थाई, आहम, चुटिया आरो आदिबासिफोरखौ एसटिपि आरो एसटिबिनि सिङाव दोननाय जागोन। बे बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे पस्टनि गेजेरजों बावैसो सिगां लिरनानै फोसावनाय बायदिब्ला नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। बिथाङा लिरदों मैया आसाम केबिनेटआव मोनद' हारिखौ गोदानै एसटि थिसननायनि रिकमेन्डेसनखौ पास खालामदों। मिथिनाय बायदिब्ला मोनथामखौ एसटि बेलि आरो मोनथामखौ एसटिपि खालामदों। आसाम सोरखारा सिगांबो रिकमेन्डेसनखौ हरदों, नाथाय बेयाव लिरनाय जादोंमोन थाखानाय एसटिनि जेबो खहा जायाजासे खालामनांगौ। नाथाय बे बारनि रिकमेन्डेसनाव बबे हारिखौ मा केटेगरियाव होगोन एबा बेयाव रोखा लिरनाय जादों आरो थाखानाय केटेगरियावनो मोनथामखौ लाखिनाय जादों। फारसेथिं रायजो सभायाव बे बिलआ 2019 मायथाइयावनो टेबुल जानानै दङ आरो दाबो बेखौ बोखांना लायाखै। माखासे दैदेनगिरिफ्रा बुङो दि आसामनिफ्राय रिकमेन्डेसन हरब्लाबो जेबो गिनांगौ गैया, बियो जाखाया, क्राइटेरिया गैया। नाथाय मिथिनाया मोजांदि बावैसो जों जेब्ला शिड्युल ट्राइब कमिसनखौ लोगो हमो अब्ला बिथांमोननि कमिसननि सिगांनि कमिटिया बेखौ चेयारमेना होप्तासेयाव भाइस चेयारमेन आरो 2 मेम्बारा राजखान्थिनि सार्थआव क्राइटेरिया दं होननानैसो हरदों आरो आरजिआइआबो बेबादिनो हरदों। गोबां समाव सोरखारनि थांखिफोरा राजखान्थिनि थासारि आरो महरजोंसो खारनाय नुबोदों। दिपेन बर' बिथाङा आरोबाव लिरबावदों आफादनि गोख्रों गसंथानायजों बिटिसि बा बिटिआरनि 6थि फारिलाइनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो नारसिननायनि उनाव आथिखालनि काउन्सिल सोरखारनि गनायथि आरो बेखौ थांखि आजावनायनि बाथ्रा होदों। नाथाय आथिखाल काउन्सिल सोरखारा एसटि होनायखौ मदद होयो होनना बुंबोदों आरो 2016 मायथाइयाव थांखि आजावनानै नखर बिफान आरो ट्राइबेल बिफाननो दिल्लीयाव लिरहरदों, जेराव एनअसि हरनाय जादोंमोन। दा बिटिसिआव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि रैखाथि आरो 6थि फारिलाइनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनायनि बिबाना काउन्सिल सोरखारनियाव सोनारफैबाय। बे बाथ्राखौ साननानैनो 2020नि बिटिआर गोरोबथायाव बिटिआरआव थाखानाय एसटि, बर', राभा, गार', हाजंखौ आलादा फारिलाइ खालामनो दाबि खालामदोंमोन, जाहाथे थाखानाय एसटिनियावनो राजखान्थियारि गोहोआ थायो। नाथाय मिरु सोरखारा गनायनानै होआखै। हरै कार्बि आंलं आरो दिमा हासावआ बे फारसेथिं गिनांगौ गैया, समाजआ फोरमायसिगोन। बुहुमनि बर'फोर खौसेयै गसंथा, जेराव दिपेन बर' बिथाङा बेबादि लिरदों। मोनद' हारिफोरनो एसटि होयोब्ला जोंनि मान मर्यादा थामोनथा आरो रैखाथिया बहा थांगोन? बेखौ साननानै जों दिनै सोमावसारदों। बे बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा। मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा फरायसुलिफोरा गावसोरनि होनांगौ आनजादखौ होआलासिनो पस्टपन खालामदों। আমার এসটি সকল ইয়াতে যিমানখিনি ট্রাইবেল স্টুডেন্ট আছে এক্সাম নিদিয়াকে হিন্দি ওলাই আহিছে, কিয়নো গম পাইছে ইন ফিউচাৰ কি হ'ব, জেনেৰেশ্যনটো কি হ'ব, হয় না নহয়? আমাৰ যি ভাবিব পৰা আমাৰ থিংকিং পজিশ্যন আছে, আমাৰ যি স্থিতি আছে, আমাৰ যি
মৰ্যাদা আছে ST সকলৰ সো ইটো বস্তুটো আসাম গভৰ্ণমেণ্টে ST যি 6টা জনজাতিক ST দি পালে আমাৰ ST সকলক কি কৰিব খুজিছে হয় না নহয় আমি ইটো কোনো প্ৰজেক্ট নিবিচাৰো যি 6টা জনজাতিক ST দি পালে আমাৰ ST সকলক যি আমাৰ যি ST সকলক যি পিছ পেলোৱাটো সো আমি বিচাৰিছো যি ST মানুহগিটাক ST হিচাপে থাকিবলৈ দিয়ক হয় না নহয় ST হিচাপে জীয়াই থাকিব দিয়ক আমাৰ ইটোৱে দাবী যেহেতু 6টা জনজাতিক যি ST দিব খুজিছে আমাৰ ST সকলৰ কি হ'ব হয় না নহয় ইন জেনেৰেশ্যন আমাৰ ইন ফিউচাৰ আছে আমি জানো ইয়াতে আমাৰ যি যিমানখিনি আমাৰ যি ৰাইট পাইছে হয় না নহয় যিমানখিনি আমাৰ ST হিচাপে মৰ্যাদা আছে এটো আমাৰ লাহে লাহে নাইকিয়া হৈ যাব সো ইয়াৰ কাৰণে এক্সাম এৰি গলে ষ্টুডেন্ট গিলা ওলাই আহিছো প্ৰটেষ্ট কৰিছো এটো এটা সাইন হয় না নহয় এটা সিগনিফিকেন্ট এটো মুভমেন্ট সো এটো মুভমেন্টটো আমি কোনোদিন নিয়েৰো যেটো আজিৰ জেনেৰেশ্যনটো আজিৰ দিনটো যদি এনেকুৱা যদি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে যদি 6টা জনজাতিক যদি ST দিয়ে আমাৰ ST সকল কি হ'ব আপোনালোকেও জানে যি ST সকল ইয়াতে কিমান জন যি পপুলেশ্যন আছে হয় না নহয় ইজ 6টা জনজাতিক যি ST দিব খুজিছে 1.1 crore হিন্দে পপুলেশ্যন আছে সো হেনটক যদি 35 লাখ 40 লাখ মানুহ যদি জাপি দিয়ে আমাৰ STৰ যি ST সকলৰ মানুহগিটাৰ যি মান মৰ্যাদাটো ক'ত থাকিব হয় না নহয় স্থিতিটো ক'ত থাকিব সো ইয়াৰ কাৰণে আমি বিচাৰিছো এজ এ ষ্টুডেন্ট হিচাপে পিসফুল আমি প্ৰটেষ্ট কৰিছো আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক কেবিনেট মিনিষ্টাৰ বিলাকক আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছো সোনকালে যাতে ইটো যি ST যি 6টা জনজাতিক যি ST দিব খুজিছে এটো সোনকালে ডিসিশনটো কেনসেল কৰক আমাৰ ST মানুহসকলক ST হিচাপে জীয়াই থাকিবলৈ দিয়ক এটোই আমি বিচাৰিছো এডমিনিষ্ট্ৰেটিভ ষ্টাফ বা ষ্টুডেন্ট বিলাকক ভিতৰত সোমোৱা দিয়া এনেকুৱা কথা নহয় যে আমাৰ যিমানখিনি এক্সাম যি লিখিব লগা ষ্টুডেন্ট কিটা আজিৰ যোনটো যোৱাকালিৰ যোনটো যি ডিসিশনটো দেখা পাই পালে হেন্দে ছবি ওলাই আহিছে যে প্ৰটেষ্ট কৰিছো আমিও প্ৰটেষ্ট কৰিম হয় না নহয় আমি প্ৰটেষ্ট নকৰিলে কালি জেনেৰেশ্যনটো কি হ'ব হয় না নহয় আজিৰ দিনটো আমি ভাবিব লাগিব কালিৰ দিনটো আমি ভাবিব লাগিব হয় না নহয় আমি বহি থাকিলেতো নহব আমাৰ যি ট্ৰাইবেল সকলৰ আমাৰ যি ট্ৰাইবেলৰ যি মান মৰ্যাদা আছে ইটো জীয়াই থাকিব দিয়ক হয় না নহয় ইয়াৰ কাৰণে ষ্টুডেন্ট গিলাক এক্সাম এৰি ফালে আমি প্ৰটেষ্টত আজি বহিছে হয় না নহয় সো ইটোৱে আমাৰ যি আজিৰ প্ৰটেষ্টৰ মূল উদ্দেশ্যটো ইটোৱে আমেৰিকাनि হোৱাইট हाउसनि साखाथियाव थानाय हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि न'नि मोखाङाव गुलि गावनाय जाथाय बे गुलि गावनायखौ 29 बोसोर बैसोनि आफगानिस्ताननि थागिबि रहमानुल्लाह लखनवाल मुंनि सुबुङा गावदोंमोन बे जाथायाव सानै नेशनेल गार्डजों लोगोसे 3 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों काश्मीरनिफ्राय बड'लेण्डसिम जोंनि संबिजिरा गोख्रों जाबोगासिनो दं बे बाथ्राखौ बुंदों हादोरनि नखर मन्त्रि बिफाननि मन्त्रि अमित शाहआ जम्मु काश्मीर आरो बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि बिनानाव आरो बिदा फंबायफोरखौ काश्मीरी आरो बर' रावाव भारतनि संबिजिरखौ बेखेवनायनि थाखाय साबायखर बावहरो भारतनि हादोरगिरिजों संबिजिर सान फालिनानै मोननो हानाय बे गोथार माइल खुन्थिया बे ओनसोलनि सुबुंफोरखौ संबिजिरनि बेसेनफोरखौ बुजिनायाव मदद खालामगोन आरो बिसोरखौ जोंनि माहारियारि जिउनि सान महर होगोन बे बाथ्राखौ बुंदों अमित शाहआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ संबिजिरखौ मावफुंनानै बेफोर ओनसोलफोराव गोजोन आरो दावगानायनि मोनसे मुगा लाबोदों गोदान राव सोलायनाया बेफोर नाजानायखौ गोदान गोख्रैथि होगोन बाथ्राखौ बुंदों अमित शाह बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।